खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय। आं गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैबावबाय आरो जोंनि दुधनैनि राज फुजानि मोनसे भिडिअखौनो लाना फैबावबाय। थ' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौनो जुदि नायनो इन्टारेस्टेड बा नायलांनो हासिगोन आरो मा। ओमफ्राय जों सानावनो नायबाय आरो मा बिदिनो मा खालामना थागोन होननानै। थ' बे भिडिअखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो फैग्रोमोना बेबायदि साजायना दोनदोंमोन आरो मा गेटनि मोखाङाव बेबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना। ओमफ्राय बेनि सिगाङावनो थोंजोंनो हाबनायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जुबिननि मोनसे मुर्ति। बेवहायनो नोंथांमोना फैनानै बेवहाय बेवहाय नोंथांमोना धुप धुना सावनो हागोन आरो मा। जोंबो गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम आरज गाबनानै जेन बिथाङा जोंनि हार्ट अफ जुबिन गार्डआ जास्टिस मोनो बेनो गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय आरो मा। ओमफ्राय जों बेवहाय पेन्डेलनि मेन गेजेराव थांनानै जोङो एसे नायदिंबायबाय आरो माबायदि साजायदों। ओमफ्राय एसे खुलुमबायबो जों। ओमफ्राय जाखिनि हायो नोंथांमोनजों माबायदि साजायना दोनदों बेफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिन्थिलांबाय थागोन। दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव आलारि बाथि सावनानै बिबार बावथाय होनानै खुलुमबाय सिजौ गुदियाव। मंगलबार सानाव जोंनि थानसालियाव जथा सेरजा सिफुं दामनानै गेदेर उन्दै गासैबो खौसे जानानै आरज गाबदों जोंलाय थानसालियाव। स्नि साननि दायफोरखौ निमाहा बिदों आफा इसोर बोराइ बाथोनाव। गोथार मंगलबार सानाव जोंनि थानसालियाव
hore ngapakho duku daha खैफोद आफोद समावबो सिबिगोन जों आफा इसोर बोराइ बाथौखौ गोथार मंगलबार सानाव जोंनि थानसालियाव